anh rọc nó hôm nào lớn na हॉस्पिटल फाइका मिया खुमुलुंगो जे सामं सित्रा तांगनाय रो सिनिति ब्रह्मथानि खरकसा ताखो मनुज देव बर्मान जे बाबे खाय बुखा बिन बखरबा आंखाबो फाइनै पिका 17टा सिलाय नांखा एकाय बनो ताबो बिनि सिटी स्कैन नो खायबिका एकाय मारखायनो बनो बसागो बुखा जखनते बनो बुखा ब खारै पुलिस गाड़ी काका पुलिस गाड़ी बनो पिख्लाय बुखा नि बसावो एकाय मते आके गोबां माते खरकसा सिनि ताखो बाकी रुपिनी बो बुजाखा बबो ब्लेके सागो दुखुमानजा एकाय मो ब्लेकेनो जों सेलेंगो जे गथनानो अमो जों बिनि बुकक्टय बा अननो लोकेल नि जे को निर्देशन सायमाखा टीपीएफ नि पाताल कैनानि सामं सित्रा तांनाय रंनो बनो अमते सित्रा काय बुखा एकाय मनो जों ब्लेकेन सेलेंगो जे कुनो जागावो पीसफुल को खायनो किनवो जे मते काय कोनानि दिनै बर' वाल ह्यूमन राइट्स दे पालायनायनि फाइतै बर' रड तुबै बा बर' लाथा तुबै बा क्रिकेट नि बर' स्टाम्प तुबै फाइनानै तो पग्या बेखौ अमतेखाय बिभिन्न जागा बर' दिनै आरो बुखा बेखाय आरो पार्टी अफिस बो सखा बेखाय मते हायखाय जों गोबांमा जागावो दिनै गथना खानाय दंगो जे बर' मिया गोबांमा जागावो सिनि बर'नो गुमानि बेखाय आं सानानै नायो जों निजेरानि बिसिङाव जतटुक सम्भव जों गखाय दंलायखायनो किसा दयज रमलायै साग बैसागनो हामजागलायै दंलायखायनो काहामनाय बेखाय मते सामं सित्राओ बोखां साला जाहाथे पीपीएफ नि बर' रक जाहाथे तांगेतै उस्काननि लपक सायतै ताय बर' मिया बुबा गारनो जेबाबेखाय दागा चबा खलायका बा जेबाबेखाय आरो बर' पक सित्रा साका पक हामजे साका अमर बिलायके सेलेंमा सिनसा सारा त्रिपुरानि इथिनि बर' रक मारखायनो अबनो सेलेंजागै दंगो बेखौ जोंबो सेलेंगौ ओंखाय जों अमनो प्रटेस्ट खालायो इमिडिएटलि अ कालपिट दङ अ जे सामं सित्रा तानाय टीपीएफ नि कालपिट दङ इमिडिएटलि रमना निंखन एवं जों मनुष्यनो जेबुने अबनो जों एफआईआर खायनायनि बागै जों सायथकनाय एफआईआर खायनाय ओंखाय इमिडिएटलि बरनो पुलिस प्रशासन रमना निंखन एवं जों मबो सायमाखा जे पाताल कैनायनि उपलगो मिया गोबांमा अन्यनो नेशनल पार्टी नि बर' रक मिया फायजाक अमरपुर बोखां फायजाक और पुखरी हाथाय राजसन्थाय रंनि गोबांमा बर' बो फायजाक बुंनि उपलगो मिया लाथाराव कुबि फायहैनो जों खबर माखा गारि बिसिंगो ओंखाय अबरनो अ सामंगो नायतंगो बुबा गारानि थानचानो बाहायखाय सोबायै त्रिपुरा सरंनि जे मानथायनि सभानो बाहायखाय आगा जागा फासिंगो नरि त्रिपुरा मथा हामजानाय जत चिनि वाईटीएफ हिंदी TWF हिंदी जतनो जों सतर्कमा तंनाय जाहाथे कुनो जागा कुनो गंदगोल खालायखायै जों मा तंनाय 2023 बुसकांगो आबुनि बागैनो जों दजरमै जों चिनि जे टारगेट आर जों मा पुसबैनाय एवं बुबा गारानि लगे जों मा तंनाय एवं बुबा गारानो लगे रुइनो बुसकांनि चिनि थांनानै बा जों दफानो थांनानै जे सभा आबो जों मा तंलायनाय हामबाय TPF नि प्रोग्राम न फैयै जे गथना गथिका आबो वानमा सिनसा जों वान सकमाया जे जों माइसों अमाके गथना गथि वान होननाय दिनै सिनि ताखौ बखरक फाटिरि बुजा आबो बडका हस्पिटालाव फायो दिनै बेका आबोनि बागै आं लुकुरावनो कबनो मुजुनो लिडार कुनुया लुकु ठीक दंहा के अल लिडारावनो जों जागा खिगलायनायनि कुनु बेपारिया जों बिनि लगे कबरनि लगे कबरन खांखले जों कबर एबाकसे कबरनो होनजानाय आबोनि बागै फादि सिनि बबगरानि वान संमु थानसानि मारियो हिमै सिनि चायारनो नरनानि बागै सिनि जनगण जनसाधारण र वान सकनानि इनखौ आं असु जरति कबगनाय जत्त तापकते बुकुरना ini po hospital phanya norong na peka खेरबाय हस्पिटाल खुमुलुं कमलम